खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। आं दिनै दैबानानि खोथासो आं दिनै रायजो राजानि सिगाङाव जायफोर दिनै सानसे हाजिरा मावाबानो ओंखाम मोनजाया, बिनि थाखायनो आं दिनै BPF सरकार आरो UPPL सरकारखौ आं दिनै खावलायहरनो आं दिनै भिडिअखौ आरो दिनै लोगोसे इमारजेन्सि फान्डआ बहा दं सरकारनाव, इमारजेन्सि दिनै फान्डनि थाखाय दिनै अबाव दोनखुमानानै दोनदों, बे इमारजेन्सि फान्डखौ रायजो राजानो होनो ना गावसोर जानो थाखायसो दिनै दोनदों, बेनि थाखायसो आं दिनै बे भिडिअखौ बानायनो गोनां बायध'था जादों। गिबियावनो आं दिनै खावलायो बर' रायजो राजानि सिगाङाव, जों दिनै अबेबा दिनै अफिसफ्राव हाबोब्ला, आं सानसे समाव आं अफिसाव हाबनानै सोंदोंमोन सरकारनि सासे अफिसारनाव, बे अफिसार आंनि सिगाङाव बुंदों इमारजेन्सि फान्डआ जोंनाव सरकारनाव एनि टाइम थायो, एनि टाइम दिनै पारसेन्टखौ जों दिनै मानि थाखाय दाननो गोनां जायो, दिनै अबेबा बाजारनि टेन्डारनि फैसा, अबेबा दिनै खामानिनि थाइसे थाइनैनि दिनै टेन्डारनि फैसा, जिखुनु जाया जों दिनै पारसेन्ट दाननानै जों दोनो। बे पारसेन्टखौ जों मायाव बाहायो? हरखाबै दैबाना जानाय, हरखाबै दालां बायनाय, हरखाबै माबा मोनसे लामानि जेंना जायोब्ला, हरखाबै जुदि अबेबा हादरजों हादर दावहा जायोब्ला बे थाखा फैसाखौ जों बाहायनाय जायो होननानै बे अफिसारा आंनि सिगाङाव बुंदोंमोन। नाथाय दिनै इमारजेन्सि फान्डआ मा बुस्थु बेखौ दिनै रायजो राजाया हयथ' मोनथियाबो जानो हागौ। इमारजेन्सि फान्डआ ओरैबायदि जायो, अबेबा दालां बायब्रबोबा बेखौ अबेबा बारनो थाखाय माखासे दंफांनि दालां बा लहानि दालां एबा माखासे औवानि जेनलाब हेबनानै, जिखुनु जाया नावानो जा, बेखौ माने जेंनाखौ सुफुंनो थाखाय इमारजेन्सि फान्डआ सरकारनाव थायो। आरो अबेबा दैबानाफोर हरखाबै जायोबा बेखौ रिलिफ सिलिफ होनो थाखाय, थोबसि लथा बायनो थाखाय, जानाय लोंनायनि माखासे हेफाजाब होनो थाखाय सरकारनाव इमारजेन्सि फान्ड थायो। लोगोसे दिनै इमारजेन्सि फान्डनिफ्राय सरकारा होस्लाबनो हायाबा बेयाव मा खालायो, रायजो राजाया मालाबा लामा खुरखानायाव बस्था जाबनानै औवा जेंसि दंफां दालाइफोरखौ होबथानानै बेफोरखौ सानसे साननैनि उनाव रायजो राजाया मा खरस थांदों बेफोरखौ सरकारा होफिननांगौ। आरो लोगोसे जायफोर दैबाना लोमजानानै अबेबा थानो गोनां जायोबा स्कुलफ्राव, अबेबा जानाय लोंनायनि अभाब जायोबा, बेयाव सरकारा हैस्लाबनो हायाबा माखासे दिनै रायजो राजाफ्रा खांनानै हेफाजाब होनायफोरखौ सरकारा मालाबा समाव हैफिनो। बेफोरखौनो हेफाजाब होनो थाखाय इमारजेन्सि फान्डखौ दोनो। नाथाय जों दिनै नुयो लामा खुरखानानै अबेबा बस्था जाबो, औवा होथेयो, रायजो राजाया खिन्थु मोनफिना। आरो अबेबा दालां बायोब्ला बेखौ दालांनो औवा खालायनानै रायजो राजाखौ साइकेल बारनो, बाइक बारनो थाखाय, मानसि बारनो थाखाय बानायो। नाथाय बेफोर थाखा फैसाखौ मोनफिना। अब्ला दिनै सोर जायो? बे इमारजेन्सि फान्डनि फैसाखौ सोर जायो? बेखौसो आंनिफ्राय मोनसे सोंलु। रायजो राजाया दिनै इमारजेन्सि फान्डखौ दिनै बुजियाबो जानो हागौ। दिनै सरकारनाव इमारजेन्सि फान्ड थायो। इमारजेन्सि फान्डनि दिनै माखासे सरकारनाव थासेयावबो दिनै जों नुयो रायजो राजानि जेंनानि थाखाय दिनै आसाम सरकारानो जा, दिनै BTR सरकारानो जा दिनै सेन्ट्रेलनिफ्राय थाखा फैसा फान्डखौ लाना फैगोन दैबानानि नामाव। बोरमाया आदार जानो जायगा गैयिनि थाखाय बोरमानो आदार दौनो थाखाय फैसा लाबोगोन। अमा आदार होनो थाखाय दैबानानि समावथ' जेबो मोसौ मोसायाथ' जायगा गैया, मोसौनो दाना लाबोगोन। जिखुनु जाया दिनै मानसिनिफ्राय लानानै जिखुनु जाया दिनै रां रुफा गासिबो जि जोम थोबसि लथा बायनो, गेस बायनो, जिखुनु जाया दिनै जेंनानि हेफाजाब होनो थाखाय दिनै सेन्ट्रेलनिफ्राय फैसाखौ लाबोगोन। नाथाय बेखौ रायजो राजाया मोना। अब्ला दिनै आसाम सरकार, BTR सरकारा दिनै लिडारफ्रा जाखरसो नामा? बेखौसो आं दिनै बुंगोन। आरो आं दिनै खावलायो, जोंनि दिनै आसाम सरकाराव आरो BTR सरकाराव दिनै इन्जिनियार दं होनदों। इन्जिनियारफ्रा बहा दं? बायह्रानि इन्जिनियार ना आसामनि इन्जिनियार? दिनै जों नुयो दैज्लां समावसो माथावरि खोयो। अबेबा दिनै दाहोना रुवाथियासो साबसिन रोङो। अबे आलिखौ थेबथायोबा अबेजों दै खारगोन, अबे आलिखौ थेबथायोबा अबे बोरि हायाव दै खारगोन, बेखौ दिनै जाम्बि जाम्बाफ्रासो साबसिन रोङो। नाथाय जों दिनै नुयो दैज्लां समाव माथावरि खोयोबा बे माथावरिया लाखिनो हागोन नामा? हाया। आरो अबे माबाजों माथावरिखौ मोजाङै गिदिर खोयोबा अबे दैखौ लाखिनो हायो, बेनिबो एक्सपार्ट नङा इन्जिनियारफ्रा। आरो जों दिनै फ्राय बाहागो एक्सिडेन्ट जानाय जों नुयो
दिनै अबेबा दालांनि जराफ्राव दिनै फिनिशिं खालाया, अबेबा दिनै लामानि गेजेर गेजेर दिनै फिनिशिं खालाया, बेफोरावनो दिनै बाइकफ्रा गारि गुराफ्रा दिनै बाखुदावनानै ड्राइभारनि स्टारिंखौ दिनै बेलेन्स हमनो हायिनि थाखाय दिनै एक्सिडेन्ट जायो। अब्ला दिनै जोंनि आसामावनो जा बिटिआरावनो जा दिनै इन्जिनियार गैया। इन्जिनियार थानायमोनब्ला दिनै दालांनि दिनै जराफ्राव दालांनि दिनै बे अबेबा बे रुगुङाव फिनिशिंखौनो खालायनो रोङा, अबेबा दिनै लामानि बे जराफ्राव दिनै फिनिशिंखौनो खालायनो रोङा, आरो दिनै अबे दैया अबेयाव थाङो बेखौनो दिनै रोङाब्ला होमब्ला दिनै आसामाव बिटिआराव मा इन्जिनियार दं? इन्जिनियारनि जा दिनै इन्जिनियारनि जा दिनै प्रयजनानो गैया। बिथांमोननि इन्जिनियारनि दरमाफोरखौ दिनै सरकारा होआ नामा? आरो दिनै इन्जिनियारफोरनि दिनै दरमा खाथिखौ दिनै सरकारा होआ नामा? ना दिनै प्राइभेटसो नामा बिथांमोननि दिनै साख्रिया? बिनि थाखायसो दिनै जाहा थाहा इन्जिनियारफ्रा खामानि मावनानै रायजो राजानि दिनै जेंनाखौ दिनै बिथांमोना खालामो। बेखौसो जों दिनै मिथियो। बेनि थाखायनो आं खावलायो दिनै सोरबा दिनै बर' अफिसारानो था, सोरबा दिनै बर' मिनिस्टारानो था, दिनै हारसा मिनिस्टारानो था, दिनै मानो सोमखारिनो हाया? दिनै सोरबा इन्जिनियारफ्रा दिनै लामाफोरखौ मोजां फिनिश खालायनो रोङा, दिनै अबेबा माथावरिनि थाखाय दिनै मोजां माखासे स्टाडि खालायनो रोङा, दिनै बेफोरखौ बखिनो थाखाय दिनै मिनिस्टाराबो दिनै दाय दं नामा? इन्जिनियारफोरनि थाखा फैसायाव दिनै मिनिस्टारफ्रासो जायो नामा? दिनै मिनिस्टारफ्रा जुदि बिसोरनो दरमाखौ मोजां क्लियार होनायमोनब्ला, बिसोरनो मोजां थाखा फैसाफोरखौ मोजां क्लियार होनायमोनब्ला दिनै सासे मिनिस्टारा दिनै सोरबा इन्जिनियारखौ दिनै साख्रिनिफ्राय आउट खालायनो हागौमोन। दिनै जों जेंना नुयो, सोरांबानो गारि एक्सिडेन्ट जानाय, सोरांबानो बबेबा बाइकजों गोलैनाय, गारि गुरा बेलथायनाय, मानि थाखाय दिनै गोलैयो? दालाङाव मोजां फिनिशिं खालाया, लामा जरायाव मोजां फिनिशिं खालाया, बेयाव दिनै गारिया बाखुदावनानै बेलथायनोसैलाय। मालाबा दिनै बाइकफ्रा ओरै बारल'नानै मालाबा बेलेन्स हमनो हाला, गारि गिदिराव थ्रुब हाब्र'नोसै। थिग बिदिनो दिनै जेंनायाव थैनो गोनां जायो। बेनिखायनो आं खावलायो दिनै बर' रायजो राजाफोरनि सायाव, दिनै जोंनि माहारियारि आफादफ्रा दंब्लाबो दिनै सरकारखौ जों दिनै बुंनाय खोनादों, नाथाय मा खालामनो? बर'फोरनि आफादफ्रा दिनै थोजासे रां रुफा गैया। जेंनाफ्राव बर'फोरनि जेंनाफ्राव दिनै थाखा फैसा जानाय लोंनायखौ दिनै थाबै हैनो हाया, सम नांगौ जाना फैयो। दिनै सोरनिफ्रायबा दिनै बिनानै, सोरनिफ्रायबा दिनै मदद बिनानैसो दिनै हैनो गोनां जायो। दिनै गुबुन गुबुन आफादनि दिनै सोद्रोमाफ्राबो थांदों, नाथाय जानाय लोंनाय माखासे गाननाय जोमनाय होबोनो हायाखै। नाथाय दुखुनि बाथ्रा होननानै जों बुंनो हायो। उफाय गैया, बर'फोरानो दिनै दुखियाबा बर'फोरनि आफादा दिनै मा थाखा फैसा थागोन? जोंहा दिनै मोननैखौल' जोंहा बुंनो हायो, बिपिएफ सरकार आरो इउपिपिएल सरकारखौल' जों बुंनो हायो। बिथांमोना दिनै एसेबाबो हेफाजाब होनो थाखाय थाखा फैसा दं, बेखौ जों खावलायनो हायो। बेखौनो आं बुङो, सरकारनिसिम मोनसे खावलायहरदों। दिनै जायफोर दिनै मोसौ मोसा, न' बां, बारि, गय बागान बारि, दंफां बागान बारि गासिबो खुरखालांजोबजाबाय, जानो लोंनो दिनै सान्थि गैया, अबाव थागोन अबाव मागोन, बेफोरखौ हेफाजाब होनो थाखाय दिनै सेन्ट्रेलनिसिम दिनै मेसेज हरदों। नाथाय मेसेजाव मोनसे भुल जादों। बे भुलखौ जों दिनै सानलायबा जोंहा जानाय नङा, नाथाय मालाबा लामा थाबायोबा माखासे खोथा सिन्था धारना जायोबा बुंफ्लाङो। आरो उननि समफ्राव सोरबाफोर जुदि मालाबा बुंफ्लाङोब्ला बेफोर खोथाफोरखौ गावजों गाव बुंलायबाय थानो दरकार गैया। मालाबा जाफ्लाङो बुंफ्लाङो, बेफोरखौ जोंहा गिदिर खोथा जा सानलायनांगौ खोथा गैया। बेनि थाखायनो आं दिनै बुंफ्लांदों ना मादों, सारनिसिम आं मोनसे खावलायहरो। दिपेन बर' सारा 20 करोड़सो बिखो ना 20 लाखसो बिखो ना 20,000सो बिखो? नाथाय जों मैयानि मोनसे ससियेल मिडियायाव जों नुदोंमोन 20,000 थाखासो सरकारनिफ्राय खावलायहरदों। नाथाय बुंफ्लांदों होननानै जों साननानै लादों। मालाबा बिदिनो जायो, माखासे रायजो राजाफोरनि जेंनायाव लामा थाबायनायफ्राव माखासे दिनै खस्थ' खालायोबा मालाबा बुंफ्लाङो, बेखौ जोङो मोनथियो। नाथाय उननि समफ्राव बेफोरखौ गुबुन दलनि मानसिफ्रा बुंफ्लाङोब्ला बेफोरखौ गावजों गाव खोथा बाथ्रा दान्थे बोथे जाबाय थानाङा। बेफोरो जोंनि हारिनि थाखाय फिसा खोथा। आरो आं लोगोसे आं खावलायहरो, जोंनि बर' हारिनि गेजेराव दिनै खैफोदा अराय सम मानि थाखाय जायो? खैफोदा खैफोद जों दिनै नुदों, अबेखौ दिनै बोस्रांगोन बर' लिडारफ्रा? अबेखौ दिनै अनसायो? बर' लिडारफ्रा दिनै माखौ अनसायबावनो? अनसायै दिनै हास्लाबा, ओरैबो हास्लाबा ओरैबो हास्लाबा। मालाबा दिनै आर्मि पुलिसजों गावजानाय, मालाबा सोरबा सिनाय हायिफोरजों गावनानै गालांजानाय, मालाबा सरकारजों न' बां सिफायनानै होखारजानाय, दिनै हरखाबै दैबाना जानाय, ओरैसो नायनो ना ओरैसो नायनो ना ओरैसो नायनो, दिनै मा खालामनो?
समनि माखासे बुब्लियाव दिनै बिदि जानो गोनां जायो। अब्लाबो दिनै बर' लिडारफ्रा जा हायो खैफोद समाव BPFनि मानसिखौ सोरबा UPPLआ सोंखारिलायनो दरखार गैया। BPFनि मानसिया सोरबा UPPLनि सुबुंफोरखौ दिनै सोद्रोमाफोरखौ सोंखारिलायनो दरखार गैया। जेरै हायो साख्रियालानो जा, थिखादारानो जा, जिखुनु जाया माहाजोन पार्टिफ्रानो जा, जिखुनु जाया जायफोर हेफाजाब होनो हानाय बायदि थायो बिथांमोना थांनानै थाबैनो हेफाजाब हैनांगौ। गाननाय जोमनायानो जा, जानाय लोंनायानो जा, गासिबो दिनै जेंनानिफ्राय सुस्रांनो नाजानांगौ। बेखौसो आंनिफ्राय खावलायो। आरो आं दिनै बर' रायजो राजाफोरनि खाथियाव आं खावलायो। दिनै बर'फोरनि माखासे जेंनाया अरायसम दिनै जेंनायैनो दिनै थालांबाय थानायखौसो नुदों। बेनि थाखायनो आं दिनै खावलायो बर' रायजो राजानिसिम, दिनै जायफोर दैबानाजों साग्लोबनानै दंजायो बिथांमोनाबो गोसोखौ लोरबां दाला आरो गावनो गाव माखासे अबेबा स्कुल बादालफ्राव थांनानै थाहैनांगौ। अबेबा जुदि हा गोजौफ्राव फिल्डफ्राव दङब्ला बेफोराव रायजोफ्रा थांनानै त्रिपाल खोंनानै बा थिं खोबनानै बेफोराव थानायनि माखासे बैसां, माखासे फायखाना, माखासे बिदिनो थ्रोमफुवारि फायखानाफोर बानायब्रबनानै रायजो राजा जाहाथे हेफाजाब होयो। दिनै जायफोर दै लोमजानाय, मानो होनबा दिनै बर' हारिनि जायफोर दिनै रायजो राजाफोराव थाखा फैसा थाया आखायाव, दिनै सानसे हाजिरा मावाबानो दिनै मोनजाया। अब्ला दिनै बैसां बोरै बायगोन, गाननाय जोमनाय बोरै बायगोन, गेस बोरै बायब्रबगोन। दिनै न'आव थानायमोनब्ला दिनै दंफां दालाइ माबा दालाइ दिनै सिफायनानै दिनै अर सुनो हागौमोन। नाथाय दंफां दालाइया बे अखानि बोथोराव माब्रै दंफां दालाइखौ अर सुगोन। बेनि थाखायनो गेसफोरखौबो बयबो अनसायनानै हेफाजाब होयो। बेखौनो आं खावलायो बर' रायजो राजानि खाथियाव।